दाउ बेगर माबा दाउ बेदर मालाय जागलांबाय नै एसे हेलौ गाइस वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोन गासिबो आंनि यूट्यूब चैनल बरायना थाबाय आरोना ओमफ्राय खोथाया मा जाहैबाय बैसागुनिफ्रायनो जेबो भिडिअ सिडिअबो होनो हायाखै आरोना एकदम बोरैबा आला खाला मोन्दों थानोबो सुखुवा मोन्दों बैसागु बायनाय जाबजो ओमफ्राय दाख्लै हरनि जोंनि गामिनि खाना जानायखौनो आं नोंसोरनो देखायनोसै आरोना बेखौ नोंथांमोना नायलांदो सालाद हादों सालाद बियो सालाद ओमफ्राय नैबे सामब्राम गुफुर देनाय माबा देनाय बेदर थाव बानलु संख्रि मस्ला माबा माबि हेन थेन ओमफ्राय नैबे जुमाय ओइ जोंहानि दुगायो ओरै गथ'फ्रा जिरायो ओइ बोखारना होलाय बेखौ नानि बेदरखौ बोखारना होलाय दाखिनिखौ बोखारना होलाय दाउ बेगर माबा दाउ बेदर सारेस माबा 13 केजि मानसिफ्रा बारा गैया बारु हालागुरिनि सेंग्रा सिख्लाफोरनि खाना जानाय आरो बे बैसागु मागिखांनानै बानलु मा खालामनो बानलुखौलाय मस्लालाय मस्ला दे माव बरिया बक्सा मा सिरि जाखो एसे राग'नायफोरना हाबाफारिया बेलेग जायो आरो जोंना दे ओइ नै आरो मानसि मोजां नङालै बेयो लगौ बक्साले मा जाखोलै सामब्राम दं मस्ला मस्लि दं दे मोजां हा सालादखौ मोजां हा सालाद थफसि देनाय बानलु बाथोन लाइमोन बैसोखाय थफसि देनाय हाबाफारियाव बारा राग'थ'वाखै बियो राग'नाय नालाय राग'नाय बेदर एवनायाव भाग मोनदैनि गुरिबाय मानसि लाहां जाबायना इयो मानसि लाहां जादों मालाय खाल मानसिनिफ्राय बुरिफोरजों मोजांसिन इयो मा जागोन नोंसिनि बक्सा दामब्राफोर नेट गैया ओरैनो नांबाय दा बक्साबो 50,000निसो सोर बुंनायाखै दाग्लाम नांबाय मा एवनो नागिरदों नोंलाय आथिं बे बुबिला बेथ' मोनथ'वाखैनो बारु लानांलालै आंखौ लाजिलां भिटामिन थाइबें बिराद फसायो जाबाथाय बिराद थांनो रावबो मेथाइ दामनो गैलाना नेट नाङाखै मबाइला थाइबें नङालै माबासो मा होनोमोनलाय किरा मालाय जागलांबायानो नै एसे
एडभान्स बिसोरो जागलांखायो मालाय आमा एसे सल' होबाय माबाय माबा आदा सल' बानलु बाथोन दे